गिबि गिबियावनो नोंथांनि चेनेलनि जोहै दिनैनि बे गोथार सरासति बिमा फालिथायजों जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनिसिम मोजां हामलायनाय थाबाय। दिनै नोंथांनि सोंथि बायदियै जोंहा बरखारुवा गामियाव एबा बाक्सानि आन्दाराव बरखारा गामियाव 13थि गोथार बाथौ सान फालिथाय जि हाबाफारि लादों बेखौ जोङो से सप्ता एबा 7 दिननि थाखाय लाहार फाहार खालामदों। 25 साननिफ्राय लानानै 30 सानसिम दिनै जोंनि बे हाबाफारिया जानो साननैसोनि उनाव साननैसोल'थारसै। बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बे हाबाफारिया जोबोर गोख्रोङै गाजा गोमजा एबा मोनफ्रोमबो बिथिङाव आगबारायगासिनो दङ एबा जोबनायनि लामायाव। साननैसोनि उनाव जोंनि बे हाबाफारिया खुंफुंनो थाखाय थियारि जाबाय। बे खुंथायनि फालिथायजों लोगोसे बेयावहाय जोङो 13थि जे गोथार फालिथायजों लोगोसे जोङो 7थि मागो मेला लाखिनाय जादों। बे मागो मेला फालिथायजों लोगोसे बेयावहाय रायजोफोरखौ गोसो बोथाबनो थाखाय जोङो बायदिसिना गोबां रोखोमनि हाबाफारि लादों। दिनै जोंनि बर'नि आगोमा एबा गोदो गोदायनिफ्रायनो थाखानाय खेराइ मोसानाय हाबाफारिखौ जोङो फैगौ सानथाम एबा सम सम गेजेर गेजेर मोसानो थाखाय बे हाबाफारिखौ लाखिदों। बेजों लोगोसे जोङो बे ओनसोलनि उन्दैसाफोरनि सोलोंथाइनि बिथिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, खारनाय गेलेनाय बादायलायनाय, लोगोसे बाथ्रा दान्थेलायनाय बायदिसिना हाबाफारिखौ लादों। लोगोसेनो जोङो हरनि हाबाफारि बायदियै गाजा गोमजा गासै रायजोखौ रंजाथि होनो गोसो गुदुं जानो थाखाय जोङो ओनसोलनि बयजोंबो मोनथिजानाय माखासे रोजाबगिरि मोसागिरि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों एबा कालार होनानै थि खालामनाय जादों। बेखौबो गासै रायजोफ्रा नुनो मोनगोन। लोगोसे जोङो सम सम बेवहाय जोंनि बे बाथौ धोरोमखौ ओनसोलनि गेजेराव एबा बर' हारिनि गेजेराव लोगोसे गुबुन हारि एबा बुहुमनि गेजेराव गुवारै बेखेवना होनो थाखाय फोरमायथिनो थाखाय जोङो सम सम बे धोरोमनि सोमोन्दै रायजोनि गेजेराव गोसो नांथाबहोनो थाखाय जोंनि रोंगौथि गोनां माखासे धोरोम सिबियारि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। लोगोसे जोंनि बर'नि मोनफ्रोमबो बिथिं जेरै राजखान्थि बिथिङाव गोग्गोमै जोंनि हारिखौ सिबिनायाव जोंनि धोरोमनि बिथिं मदद होनो थाखाय बिथांमोनखौबो जोङो बे हाबाफारियाव गोसो गुदुं जानानै हांख्रायदों। आरो लोगोसे जों बेबायदिनो जोंनि बे मागो मेलाजों लोगोसे 13थि फालिथायजों जों बे ओनसोलाव जोंनि बाथौ धोरोमखौ बयनिबो रायजो राजानि गेजेराव गोसारथि होनो मोनदांथि होनो लोगोसे जोंनो गोनांथि जानाय दिनैनि बे समाव जे धोरोम सिबिसालि बे धोरोम सिबिसालिखौ इयुननि समाव मोनसे गोग्गो एबा गोख्रों मन्दिर लुफुंनो हानाय थांखिजों जों दिनैनि बे हाबाफारिखौ लाफुंनाय जादों।